हेलौ लोगोफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोरा आंनि दिनैनि ब्लगखौ जोबजासे नायलांगोन होननानै। नै लोगोफोर जोङो भगेश्वरियाव थांगासिनो मन्दिराव, ओमफ्राय साथामजों साइकेलजों फैदो, दुखिया गोजा, गारिबो लाबोनो हायाखै, फैसा गैया जादों, साइकेलजों थांगासिनो जोङो। दायो थांबाय थानोसै लोगोफोरा, नायलांफाबाय थादो आरो सोरबाफोर लोगो मोनोबा माथो होबानो जाबाय दायो सिनायोबा। साथि बायनि र' आलारि बाथि मन्दिर सिङाव ओरैबायदि मानसि जादों। दिनै 1 तारिख ना बेसेबां मानसिखा सिङावबो खुलुमनो हाबैदों मानसिफोरा। सिङावबो मन्दिर सिङावबो ओरैबायदि मानसि। मोनसेयाव खुलुमनो थाखाय लटारि होदो मालाय। फैसा खुस्रा सोना दोनग्रा नै खामनाया
हटेलाव जानो हाबनि र' जायगा दङ बिबारा मानसि मोजां मोजां Ang lagu na saya sabi hay. Itu lah enggak ini. Karena enggak. Aku milih lah. Kalau madru itu, milih apa tuh sabi kelas sudah malai nih. Saya gak foto kelana moजां थार जादों. Foto थिखां जासिनो मानसिफोरा foto थिखांग्रा खालामनायखाय